खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव बनसु आफादा मोननै दङ बेनो जाहैबाय बनजित मनजिल बसुमतारीनि मोनसे बनसु आरो गुबुन फारसेथिं ब्रिटेन इस्लारि बिथांनि दैदेननाय मोनसे बनसु बनसु आफादा मोननै जादों आरो मोननैबो बनसु आफादा गाव गावनि गोसो बायदि खामानि मावगासिनो दं थिग बेबायदिनो ब्रिटेन इस्लारि बिथांनि बनसु आफादा आलादा रायजो बडलेण्ड दाबिखौ लानानै सानसुमैफोरजों सावरायनायनि जुथुमा लादों ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बनसु आफादा थाबैनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो हमगोन ब्रिटेन इस्लारिनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि समाव बनसु आफाद जेराव बनजित मनजिल बसुमतारी बिथांखौ बनसुनिफ्राय एक्सपेल खालामनानै दिन्थिदोंमोन ब्रिटेन इस्लारि बिथाङा आरो बे ब्रिटेन इस्लारि बिथांनि बनसुनि दैदेनगिरिफ्रानो मैयासो आलादा बडलेण्ड रायजोनि जा दाबिनि थाखाय सानसुमैफोरजों सावरायनायनि मोनसे जुथुमा जिरायो आरो बेजोंनो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां मानि बाथ्रा फोरमायदों जे थाबैनो आलादा बडलेण्ड रायजोनि दाबिनि थाखाय बनसु आफादा माखासे मानि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै बेनि थाखाय सोमावसारनो जानजि खाफ्रादों ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बनसु आफादनिफ्राय फिन आरोबाव मख'बावोदि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय बनसु आफादनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो लोगो हमनो थाखाय गनायथि लागोनखौबो फोरमायो ब्रिटेन इस्लारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला ब्रिटेन इस्लारि बनसु आफादनिफ्राय गावस्रानानै गोदान बनसु दानाय ब्रिटेन इस्लारि बिथांनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों माबायदि आलादा बडलेण्ड रायजो दाबिनि थाखाय थांखि लादों आरो सानसुमैफोरजों मा सावरायखो बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि बर' माहारियारि फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय PWD IV गेस्ट हाउसआव मोनसे इन्टेलेक्चुयेल मिट दिनैहाय आबुङैनो खुंफुंनो हाबाय जोबोद रंजाथाव बाथ्रा हांख्रायनाय बायदि गोबां इन्टेलेक्चुयेल्सफ्रा फैनानै दिनैनि जिनेखि सावराय मेल दंमोन सावरायनांगौ दंमोन बेखौहाय फैनानै बिथांमोना जोंनोहाय साजेशन्स नलेज आइडियासफोरखौ होलांबाय माब्रैब्ला आवगायलांनांगौ माब्रैब्ला बडलेण्डखौ दाबिनांगौ मा रोखोमै जोङो सावरायब्ला आइडियासफोरखौ लाबा पेन एन्ड पेपारजों मा रोखोमै जोङो आवगायलांनांगौ बेफोरबायदि माखासे साजेशन्सफोरखौ जोङो दिनै इन्टेलेक्चुयेल्सफ्रा दिनै होलांबाय जोबोद रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा दिनैनि मेन उद्देश्यआ इन्टेलेक्चुयेल मिट लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय नैबे जुलाइ दाननिनो लास्ट सप्ताफ्राव जों मोनसे मानगोनां चिफ मिनिस्टार अफ आसाम जों मोनसे एपइन्टमेन्ट जों लानो थांगासिनो दङ एपइन्टमेन्ट लानायनि जाहोनानो जाहैबाय जों माखासे मेम'रेन्डामखौ जों ड्राफ्ट खालामबाय आरो बे मेम'रेन्डामनि सायावनो दिनैनि इन्टेलेक्चुयेल मिटआ लाजानाय जादोंमोन मा लिरबा मा ड्र खालामबा साक्सेसफुल जाहैगोन बिनि सायाव जों गुवारै जों सावरायबाय दा बावैसोनि उनावनो जों बेखौ फाइनाल ड्राफ्ट खालामनानैहाय जों CMसिम जों बेखौहाय जों दैथायहरसिगोन बर' माहारियारि फरायसा आफादा बर'नि जिनेखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ लानानैनो नैबे मेम'रेन्डामखौ जोङो लिरगोन आरो जाहाथे इन फिउचारफ्राव बे समस्याफ्रा जाहाथे जोङो थख'यै जाहाथे सलिउसनखौ जोङो मोननो हायो नोंगौ जोंनि आल्टिमेट गल बा आल्टिमेट थांखिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि बर' रायजो सेपारेट स्टेटखौ दाबिबोदोंमोन जेरैबायदि आइडिय'लजिखौ जोंनो होलांदोंमोन बिनि माखासे सान्थौखौ लानानैनो जों बडलेण्ड रायजो दाबिनायाव जों जै मैमैयै जों फैदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जिनेखि थांखिया जाहैबाय बर' रायजो सोरजिनाय बा बडलेण्ड सोरजिनाया नाथाय बडलेण्ड रायजोखौ मोननायनि सिङावनो बडलेण्ड रायजोनि सिङावनो आरो माखासे पइन्ट्सफोर दंबावो माखासे खामानि मावनांगौ दंबावो बेखौ फिसा जोङो मावनानै जों बेखौ आबुङै जों खालामनानै जों लाग्रोनायनि जोंनि दायित्व दङ जेरै हानि इस्यु जेरै लेंगुवेजनि इस्यु एडुकेशन्सखौ लानानै बेफोरबायदिनो एग्रिकालचारनि इस्यु बिभिन्न बेफोरबायदि इस्युसखौ लानानै जों सलिउसनाव जों लाबोनो जों सेस्था खालामगासिनो दङ बेफोरबायदि बुस्थुफ्रानो दिनैहाय बडलेण्डआव नांगौ दिनैहाय बडलेण्ड जुदि मोनोब्ला आल्टिमेटलि जोंनो जोब्बाय जोंनो मा नांबावगौ दायो हम पावार
बा फाइनान्सियेल पावार बेफोरबायदिबो फैनाय लोगो लोगो जोंनि आल्टिमेट मोनसे बड'लेण्ड सेभआ बे फैनो हायो दा बिनिखायनो बड'लेण्ड रायजोखौ जोङो सिगाङाव दोनगोन जों दाबिबाय थागोन सरकारनिसिम सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम बा जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे एकर्ड जेनाखि जाबोबाय मोनथामसो एकर्ड जाबोबाय BSc BTC आरो BTR एकर्ड जाबोनाय बे एकर्डनि सिङाव माखासे कनस्ट्राक्टिभ जेनाखि थानाय इमप्लिमेन्टेशन्स खालामजाथ'यि बेफोरखौहाय जों जाहाथे बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ जाहाथे खालामफुंनो हायो जों माखासे गोबां दिनैहाय लेन्ड इश्युसखौबो जों सावरायदों माखासे NDFB नि इश्युसखौ जों सावरायदों NLFB नि इश्युसखौ जों सावरायदों बेफोरबायदि मेजर माखासे इश्युसफोर दङ जोंनि बर'आव जाहाथे बेखौहाय जोङो फारियै मोनफायै आस्थायै जों जाहाथे सलिउसनाव जों लाबोना होफैनो हायो जों बिनि थाखाय जों सावरायदों आरो आल्टिमेटलि सानसे समाव जों बड'लेण्ड रायजोखौ जों मोनफुंहैनायखौ जों नुहुरदों